नाङा थांनाङा अन्जलि अन्जलि बेफोरबायदि बडिगार्डखौ होनानै नों आंखौ थैनायनि लामायावसो बारसोमहोदों आदा अन्जलि सार शाला सैमा फम्फा बडिखौ लानानै नोङो आंनि बिनानावनि बडिगार्ड जानो फैदों थां शाला ओइ ड्राइभार बेखौ डाक्टरनो माबा लाना थांफै आयै आंनो बडिगार्ड नांला अन्जलि गावनि हाथियारानो गावनि सुथुरनो देरसुं मानो नांगौ अन्जालिनो बडिगार्डखौलाय नोंसोर गावखौनो बयनिख्रुइबो देरसिन साननानै गावनि खैफोदखौसो लिंनानै लाबोदों देरसुं बेल' नङा आयै दिनैनिफ्राय अन्जलिया न' सिङाव थाबाय थानांगोन बियो आंनि अर्डार देरसुं जिंगादासि गैया जेरावबो गैया लोगोफोरनियावबो सोंबाय रावबो खिन्थानो रोङा आमायमोननियावसो थांदों नामा बहाथो थांदों बिलाय नै दासो फैदों बबेयाव थाङोलै एसे गोबाव दसे सम नङाब्लानो दावराव दावसि जायोलै नोंसोर औ बै नोंबाजै सनानि खेब खेब बुंबाय थानायाव आं थानो हायो हा बिबो नों सासेल'खाय जोबोद अनथारि बियो दसे नङाब्लानो खेब खेब खाबदाब जाथारो प्लिजलै बाजै सना नों आंखौ निमाहा होदो बांद्राय लेक्सार दाहो मिथिबाय न' सिङाव फै हेलौ रुफा कलेजाव थांनो औ मा खौरां मोजां
नों थाङा नामा? आं दिनै थाङा नोंसोर थांदो दे नोंहाथ' खौराङा मोजाङानो। औ बिदिनो आं गाबोनसो हाय अ दासो समायना थार नुदों बिसिफोरा बिदिनो फिसाइफोरनि सिगाङाव समायना देलायना थानांगौलै मानो दे? जों हौवा जाथिफोरा रां खामायनो थाखाय गुबुन जायगायाव थांनांगौ जायो बेबायदिनो दाब दाब जायगायाव थांनानै सोरबा मोजां मानसि लोगो मोनबोयो सोरखौबा गाज्रि मोनबोयो सोरजोंबा नांज्लायनानै फैयो नंगौ दा? बेबायदि समाव हिन्जावफ्रा हौवाफोरनि सिगाङाव समायना देलायनानै गुरै रावजों रायदावोब्ला हौवाफोरनि मेंग्लिनाय देहाया एबा दिउ दिउ रागा जोंफुनायाबो एखे सोर गोसायाव बिरलाङो मेंग्लिनायाबो खारो आरो गोजोन मोनो मिथिबाय देलायलासेनो थानानै जायखौ खाब्रां रावजों रायदावबाय खोनासं बिदिब्ला नोंनो साला नोंनि थाखायनो आंहा न'आवबो गोजोन गैया बै गुबुनावबो गोजोन गैया साला रांखिनि साला बुर बार जाखादों फुस खिबिदों नोंनि थाखायनो आंहा जेरावबो गोजोन गैया राय खुसिनि गोसोम बन्दि महाभारत ना रामायणब्रा आंनोबो एसे खोनासंहोदो महाभारतबो रामायणबोलै बोरो नोंनि लाबारफ्रा नालाय हरदोलै आदा अट'नि साबिया आं थांथारसै नंगौ नामा नो आं हले बेवाय सिलिंखागोनदोलै नोंखौ जोंनि आदा आरो बाजै सनाया जोबोद सिनायनो लुबैदोंनो थुना जोंनाव थांना फैनि आदाया आं फैनाय बाथ्राखौ मिथिब्ला जोंखौ बे जायगायाव दोननाय नङा उनाव थांसिगोन दे मा बुंनो बेहायनो बुंदो मोजां मोनज्लायनायाव मानि गिनाय अनजालि थु नों जोंनाव थांथारनांगोन सानजौफुनि ओंखाम जाखांनानै नोंखौ आं दोनफैगोन नों मानो बुजिया बेखौ आं जेबो मिथिया थु अट'आव गाखोदो ओइ मोदाय नोंनि बेवाय गोदाना फैबायहाय बेवाय गोदाना फैबाय औ जिरायनो होदोंना होआखैब्रा मालाय फैग्रोमोना फुंबिलिया गावनि रुमावनो सोहैदों मेगनफ्राव मैखि दं नामाब्रा मैखि गैया दे जेबो मोखाङा साफा गैया ओहो थु बिदिबालाय फै गोख्रै थुग्रोदो बेनो अनजालि जोंनि आदाया जागोन दे जिराय बेवाय गोदाना बिनिनो थां सावखौनो खालामहैदो आरो दाखालि बैयाव आं दावदै दैब्रि लाबोनाय दंना बे दावदै दैब्रिखौ फ्राय एवै थां फ्रायखौ जोंहा बे बेवाय गोदानानो बानायथोंसै बेवाय गोदाननि जानोसै आं दिनै एवनाय दे जागोन दे होफैदोब्रा दावदैखौ न' बिनानाव नोंहा बेवायफ्रा जानोनो बेवाय गोदाननि दावदै एवनाय जागोन आं दिनै दे सिफ्रुनानै इसिङाव एवहैदो फै नोंबो थानो मोना बेवाय गोदाना दावदैखौ सिफ्रुगोथोंसै फैलै थु
जाम्बिया दावदैखौनो सिफ्लेनो रोङा एवफेराखै नामा नोंलाय मो जाफेराखै जाफेरबाबो आं दावदैखौ एवफेराखैना आंखौ न'आव दोनना फै आं लाजिबाय नाङा अनजालि आदाया गाज्रि मोनगोन ओंखाम जाथारनांगोन नों दुखु मोननाङा अनजालि ब्रासकेल नों थानायाव अनजालिया बोरै गोमानांगौ आं नोंखौ मा बुंदोंमोन आं- अनजालिया बहा दं बुं आं नुवाखै सार दाब्ला मा जाखो आफा नों अनजालिखौ नुदोंमोन नामा अनजालि आंथ' नुवाखै आफा है मोसौ नोंसोर नंखायखौनो होसिख्रावदों खर'खौ गुसु खालामनानै ला अनजालिया न'आवनो दं नों नायहैनाय समाव आं लेट्रिनावनो दंमोन आफा आंनि रुमाव हाबनानै हौवा मानसिफोरा ओंखाम दै हैनायखौ आं मोजां मोना आफा बेनि थाखाय आंजों थाफानो आंनि रुफाथि लोगोखौलाय है साला दिखां नादों गोलैफिनबाय होनाय बबाव दुखु मोनदों नैलै हान्थुआव नोमबाजैनो दा खिन्थालै जागोन दे आदा खिन्थाबा थिखोना रायजागोनबो थु थांदिनि थु औ थु नै बै जों बोलो होलै साला सार सोरबा मानसि फैदों फैनो हो खुलुमबाय खुलुमबाय मर्निं मर्निं मोजां आच्छा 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 सार आच्छा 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 नाथाय मोनसे खोथा खोनासं मान्थलि फैसाखौ थिक मोनसे समावनो होफैग्रा खालाम जागोन आच्छा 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 अके
नों अट' ड्राइभार नङासै? औ सार। सार माबा बुंनो? सार बिरफुं माहाजोननि संख्रि सोलाग्रा बान्दाफ्रा हाथायाव रां बियै बियै मानसिफोरखौ बुग्लुंगासिनो दङ। बेफोरबायदि खामानिया नोंथां थानायाव माबोरै खाबु मोनदों? ड्राइभार! नों बिरफुं माहाजोनखौ बदनाम दाहो। बिथाङा जादों बे गामिनि सासे गिदिर बिजनेसमेन। बिसोर बै खामानिखौ मावा। इन्सपेक्टर! दिनै नोंथांमोन बायदि गाज्रि आखुनि थाखायनो दिनै जोंनि हालामाव गोबां मानसिफोरा गाज्रि जानो हमदों। माबायदि? मानोना नोंथांमोना दाय गैयै मानसिफोरखौ दाय गोनां खालामनानै साजा होनो हमदों। नाथाय दाय गोनां मानसिफोरखौ नोंथांमोना हमा। नोंथाङा सासे देरस'नि रां जाग्रा सासे बान्दा खानाय इन्सपेक्टर। सासे नंखाय अट' ड्राइभारा वार्निं होफैदों। थां थां! नोंनि गाबख्रावनाया बेयाव जेबो उदाया। मानोना नोंहा जेबो थोजासे रां गैया। रांजों गासिबो मुवाखौ बायजोबनो हाया सार। I say get out! थांगोन सार, नाथाय खोनासं। नोंथांमोना इनायनि हेंथायै जुजियाब्लाबो आं जुजिगोन। नोंथांनि मुङै आं गोजौ कमप्लेन होगोन। नोंथांनि पुलिस खसाबखौ खु होनो हायाब्ला आंबो सासे अट' ड्राइभार नङा। नार्जारी, बसुमतारी, येस सार। थाबैनो खुवारियाव डिउटि हैथारनांगौ। जागोन सार। दाखालि फुंबिलिनि न'आव थांनायाव आंहा मिनिथाव जाथाय जादोंहाय रुफाथि। मा जाथाय जादोंमोन अनजालि खिन्थानायसाय? खोनासं रुफाथि। आयो फाग्लिया। बिसोरनि नखरा सना बायदिथारहाय रुफाथि। बिदा फंबाय, बिसि फिसाय जोबोद अनलायो। फुंबिलियाथ' बिबाजै अनसुलिखाय बिबाजैखौ बाजै सनासो बुङो। नोंखौ अनाखै होमबा? अना जाबाय फाग्लि। आंखौथ' फुंबिलिनि बिदाया हानायमोनब्ला बामनानैसो लागौमोन खोमा।